खायसे लालाबायो नोंलाया लानांगौ जादों नों बबेसिम लायगोन एबार गोजानावसो लायगोनलै खाथियाव लाया आंबो एसे गोजानावसो लायसै माथो नेथ'नाबाबो जोङो बेबायदि हारसिङै जाम्बाबा मा खालामबाय थांखो मा खालामबाय थाखोब्रा हारसिङै सिरिलाय हो मा खालामबाय थाखो नों खालामाखैलै जेबो दहायनिफ्रायनो गावसोरखौ नेबाय थादां माला लिरखांनानै फैखो फरिखाखौलाय लिरबाय आं दहायनो लिरखांनो लुबैयो फैदां बे लेखोरा नोंनो फरिखाखौलाय लिरनायालाय लिरदोंलै पास जागोन ना फेल जागोन बेबा मोजां ओंखारदों दा लिरनायालाय लिरदों मोजांनो मोनसेबो थाबोखायाखै एन्सार कुइसनफ्रा थाबोआखै थाबोनाया गासिखौबो लिरबोजोबखादां मोजां जादों होनबालाय मोजाङै गोसो होनानै फरायलै लेखाफोरखौ मिथिबाय फालथु जालाबायनो नाङा मोजाङै फरायनांगौ समाव मिथिबाय बेरायलाबायनो नाङा मोना समफ्राव मोजाङै फरायनांगौलै दानि जुगाव फरायाबा जेबो जाला मिथिबाय फरायनानैसो मालाय गेदेर गोलाव जाहैयो मानसिफ्रा ओंखायनो फालथु बेरायलाबायनो नाङा मोजाङै फरायनांगौ लिरनांगौ फरायनांगौ टाइमाव फरायनांगौ लिरनांगौ टाइमाव लिरनांगौ मिथिबाय नोंथ' जा बेरायोदां बेरायालै बांद्राय बेराया फरायनांगौलै खोथा मानिनांगौ नङाबा जागोनबो नोंनि नोमफाजों मिथिबाय नोंहालाय मा सिरि जाखोब्रासो माबाफोर जादों नामा माबा जादों नोंलै जायाखैलै जेबो जानायालाय जायाखै जादोंलै नों माबा मोनसे जाथारदों दा ओंखायनो दुखु थाबाय थादों फरिखायालाय मोजां जाखादों दा नोंनाबो जानायालाय जाबायमोन मोजां जाबा मालाय मा जायाबा मालाय मा आंनि फरिखायालाय नोंगौ खोमथा आं बिराद दुखुआव दं फरायनो हागोन ना हालाथाय आं न'खरनि खोथाखौ साननानैनो आं बिराद सिन्था जायो नोंस्रानो देन मोजां जालांसिगोन देन रोंलांसिगोन मोजाङै मोजां फरायबानो जाबाय नोंहालाय नोंहा गावखौ दोननानै मालायखौसो बिदि बुंलायलायथारदों आंजों रुजुजायालै नोंसोरनि जिउजों आंनि जिउजों बिराद फाराग दं न'खराव रांखान्थिया गोग्गो नङाबा आंलाय बोरै दावगालांनो हानो आंथ' फरायनो सोलोंनो बिराद गोसोमोन नाथाय माथो खालामनो नाजानि नोङो बिराद खोथा सानोलै नोंनि खोथा साननायाबो मोजां न'खरावबो रावबो गैलाब्रा बिसिना दा बिबै बिबौजोंसो दं नै आदै मादै मालाय अबाव थांखो मास मोनसे जाबायना दाखालि कम्पानियावसो थांजोबदों मा सानबाय थाखो बारा साननो नाङालै जागोन बे माबा मोनसे आं माबा मोनसे खोथा सानगासिनो दंलै बर' रायजोआ मोनमारोमोनबा माबायदि जाबावगौमोनब्रा हाब मा खोथा साननो र' नोंलाय आं मोनथिलायलाङालै रायजो दंमोनब्ला जों साख्रिखौ मोनजोबगौमोनलै रायजोआ मोनमारोमोनबा माबायदि जाबावगौमोनथाय बर'लेण्ड आर्मि थागौमोन बर'नि रायजोखौ बेंगौमोन गासिबो टाउन जाजोबगौमोन आरो गिदिर गिदिर इन्डास्ट्रि बायदि बायदि जाजोबगौमोन जोंनि जायगायावबो साफ्रामबो बेखार जानाय नङामोन गासिबो साख्रि मोनजोबगौमोन जोंनि बर' रायजोआ जेरैबो डेभेलप जाजोबगौमोन गुबुन हादरफोरनि बायदि जोंनि बर' रायजोआबो डेभेलप जाजोबगौमोन होमबाथ' जोंहा दाबो रायजोखौनो मोनाखै मा खोथा साननानै सोङोब्रा नोंलाय बेफोर खोथाखौ गोरों गोरा गिदिर गोलाव मानसिफ्रासो रायलायनो समायोलै जोंनि साननाया जेबो खामानि होआ आरो जों बेफोरबायदि जेबो साननो नाङा जों फरायनांगौ फरायग्रा मानसि
लासैनो माबा मोनसे जालांगोन बे उनाव थौ थांसै थाबाय थाला बेवहाय बेलासिबायबो सानाबो थांसै